हाय लोगोफोर आंनि बे दैमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय दिनै आइजों आंजों नारजि ओंख्रि संगोन आरो ओमफ्राय जोंहानि आइया संगोन आरो ओंख्रिखौ। ओमफ्राय आइया माबायदि संलाङो नोंथांमोना बायदिब्ला नायलांबाय थादो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। थौ नै दायो नारजिखौ रुगासिनो आरो रुनानै लाग्रोबाय। दायो नारजिखौ रुगासिनो आरो मोजां रुना लाग्रोनोसै, बेनि उनाव बेदर होनानै थाव सेरनोसै आरो सागंजों साखांनानै। नै आइया संगासिनो आरो दायो रुगासिनो। नै राजाखौ गय दुनायखौ मावबोदों आरो बाबाया गोदोनि गारि गोदो जों गेलेयोमोन उन्दैयाव आं बानायना होदों आरो गोसोखांनानै। बाबाया बोगासिनो। बुम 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 बुम। नै आइया बानलु देगासिनो आरो दायो मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनानै देदों आरो दायो देगासिनो। नै दायो खारै होनोसै आरो नारजिया। नै खारै होनोसै आरो नै दायो। रुइगोन माथो नायो खारै होनायखाय। खारै होनायखाय ओंख्रिया मोजां रुइखाबाय। साग्लिनोसो नांसिगौ दसे थानानै। नारजिजों अमा बेदर ओंख्रि जायैया बिराद गोबाव जाबायमोन आरो बोसोरानो बारलांबायमोन दां। ओमफ्राय दिनै जासिगोन, दिनै संबाय आइया। ओमफ्राय जानोसै आरो दिनै गोथावनो। सिगां उन्दैयावथ' बिराद नारजि ओंख्रि जानो हायोमोन आङो ओंखाम जास्लिंनायाव। नायो आबैया खिथानाया गोखाखौनो बिराद जायोमोन आं। मा जायोमोन होनदो? खारौ खान्दाय ओंख्रिखौबो जायोमोन ना मा होनो? खालि गोखाखौल' जानो हायोमोन आरो। मानो होनबा आबैमोना बिराद जायोमोन ना गोखा मैगंखौ। आबैया खुन्थाइ फिसाखौबाबो फिसा खुन्थाइखौबाबो ओरैनोबाबो जायो आरोना, सङालासिनोबाबो खालाबायनानै जानो हायोमोन आरो। आं दा बांला गोखाखौ जानो। ओमफ्राय दिनै नारजिजों अमा बेदर जानोसै आरो। अमा बेदर होबाथ' बारा गोखा जाखायानो, आरो खारै होलायबावबायसो बहा गोखा जाबावनो। नै माबाबाय आरो रुइफ्लेबाय, गेब्लेसिगोन। आइया ओंख्रिखौ साबाय आरो उखुन्दैसो थाङो बिथिं। जोंहाथ' ओजों खालि आलुजोंल' जायो अमा बेदरबाबो नारजिफोरजों जानायानो जाया। दिनैसो मोनजासिगोन आरो नारजिजों अमा बेदर। खारैयासो बारा जाखो ना माखो? जायाखै ने? मैया राजानि बाबा फैदोंमोन, मबाइला बेटारि गैयिनि भिडिअखौनो लाबोनो मोनासै आङो। ओंखाम नायनानै फैखायाखै सानसे। राजाखौ नायनानै थांबाय आरो। ओमफ्राय जोङो दायो साननैसो थानानै थांगोन। राजाया मोजाङै थाबायथारनो रोंथों। एसे गोदान गादां जायो नालाय दाबो थाबायनाया, गोलैलाबायो नालाय। बेयाव आरो सिला गुवार ना, थाबायनो मोजां, गेलेनो मोजां। ओजों आरो हमथा जायो फाखा न'आव। ओमफ्राय आरो बिथिं फिल्डआव दिहुनना दोनबाबो लामाथिंल' थांनो नागिरो, गारि फैबाय थायो आरो। गारि फैबाय थायो नालाय ओंखायनो गियो आरो लामाथिं थांजानो, फिल्डआव दिहुनना दोननोबाबो। बेयावबो रावबो गैया। बिनानावफोर थाबालाय लांनानै दोनहैनो हागौमोन, रावबो गैया नालाय बेयावबो। जानबाय आरो आइया। थाव दंखायो, ना एवनायमोन इयो। नै अमा बेदराबो बांद्राय बुरजा नङा। नारजिया नै दासो नुदोंना, बांद्राय बुरजा नङा, दोलो जाखाबाय। नै गेब्लेजोब्बाय आरो बिलाइआ। नै आइया बेदरखौ सेरसिगोन आरो दायो।
जाथ'वाखैनो संगासिनोसो नै दायो संख्रि हरबाय आरो दायो हालदै हरलायबाय नै आं एरनि र' माबाबाय खोबना होबाय आरो खोबनानै होबावनोसै नै दायो बोखारनानै होबावनोसै नारजिखौ बेदर गोराना नै दायो दसे गोबाव एवबाय नालाय ओमफ्राय दै होनोसै आरो नै दायो बानलु होनोसै नारजिखौ होगोन आरो बेदरखौ दैजों मोजां संग्रोना लाखानोसै ओमफ्राय नारजि होनानै दसे गोबावनो गोदौ होबावनोसै नै बेदराव दै होबाय आरो आङो दसे संग्रोना लादों जाबाय आरो ओमफ्राय दायो नारजिखौ होनोसै बिस्रिबो लाबाखै जाया गुसु जाबाय ने होनोसै आरो खाथियाव लाबो बेदरखौ नायनो बेदरा नै दायो नारजिखौ होनोसै आरो गंनानै होयो गोजानाव लांदोंबा नै दायो होनोसै आरो नारजिखौ हरबाय आरो दायो दासो नारजि ओंख्रि बायदि नुबाय नै गोथाव सिथाबनाय थायो नालाय होनोसै आरो दायो ग्लब ग्लब गोदौ होनोसै नारजिखौथ' होखांखाबाय दसे गोबाव गोदौथोंसै एबार ओंख्रिया गोदौगासिनो आरो दायो नारजिजों अमा ओंख्रिया एरना होलाय बेदरखौ बाहायना खिथादों नै अमा बेदरा गोदौथोंसै दसे गोबाव गोदौखांबासो संख्रि नायनोसै ओमफ्राय खांसै नै दायो संख्रि नांदोंना नाङाखै नायग्रोनायनि नांनाया एसेल' बारा बुरजा नङा एसे होबाव एसे नांबावगौ आरो जाबाय जाहांबाय लोगोफोर ओंख्रिया एसे गोदौ होबावनोसै आरो आमथा खालामबावनोसै खांसै लोगोफोर मोनबाय गोथाव जाबायहाय लोगोफोर खांबाय नै जानांसिगौल' एसे एरना होबावबाय आं नै दायो दै जाननि नै नै ओंख्रिखौ हायख्लायबाय आरो आं दायो नै दायो ओंखाम जानोसै आरो जोंहा आइजों आंजों खुरनानै लाखांखाबाय ओंखामखौ गोथाव जादोंहाय लोगोफोर ओंख्रिया एसे थाव साबबाय जासाबलाबायनोसै
दायो जों जाबाय थानोसै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय